खुलुमबाय जोंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। जों दिनैहाय थाइगिर जानाय भिडिअ लाबोदों। बिदिब्ला जोंनि थाइगिर जानाय भिडिअखौ नायलांबाय थादो। दोननानै माबानो जायो आखाइफोरा बोरैबा बुङो। दायो जिरबाय थादों थाइगिरखौहाय ओरैहाय देनानै लाखाबाय संख्रै हालदै फानलु रेडिखा ओमफ्राय दायो बेखौ लगायबानो जाबाय। बेखौहाय गारबाय आरोना बे गोरा नालाय। बिराद गोरा थाइगिराबो सिखायाबो बुथारला। जों बेखौ लगायनोसै। बे जायगाया फिसा हालदैया बारा जागोन। आखाइ सुनो दैखौ हरलाय आंनो। आयै आं दख'नायाव kamu subuh lah. Kurang masuk kan? Ayo jangan gitu. Belai kau nak? Bener, mau dijarang. Jangan makan apa mana? Sana. Ya. Belum mau dah. Lu sama ni. Aku kan ada sini. Ngol bis nong bulan satu ngok nang. Ngok kan ada bulan dua. Terus. Kan lu ke jumpa. जाबाय थादों थाइगिराबो गोरलैसो गोथाव जाग्राफोरा जाखांबाय नै थाइगिरखौबो मानसिया बुरजाना आयु जाबावगौ मोनलायलायबाय आंथ' हायु जाबावगौमोन दां आंबो मोननाय मोनबालाय थाइगिरानो गैला मानसिफ्रानो बुरजा ना